खुलुमबाय बयखौबो आंनि बर' फोरोंगिरि बड' टिचार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बेजों लोगोसे आं दा नोंथांमोननि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय रावखान्थिनि मोनसे खोन्दो आथोनखौ इंराजियाव जेन्डार होनना बुंनाय जायो। दा आंनाव सासे फरायसाया आंनाव कुइसन खालामहरदों आथोना मोनबेसे दंमारो होननानै। दा गुबैयै जोङो जेबो गोनो गोथो जानाङा, बर'आव आथोना मोननैल'नो आरो बे मोननैया मानि थाखाय आरो जों जेब्ला कमल कुमार ब्रह्म सारनिखौ जों फल' खालामगोन जों आथोनखौ जों मोनब्रै मोनगोन। बेनो जाबाय माने जो आथोन, जोला आथोन, बेसाद आथोन, जुथुम आथोन। नाथाय बे नङा दै, बर'आ मोननैल' आथोन दं, जो आथोन, जोला आथोन। जेबो गोनो गोथो जानाङा आरो बेयो मानि थाखाय मोननैल' आरो मानि थाखाय मोनब्रै नङा, आं बेखौबो नोंसोरनो मोजाङै खोन्थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप खालामाजासे, अब्लानो क्लियारै बुजिगोन। जाहाथे जों जेबो गोनो गोथो जानाङा, क्लियार जागोन। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। आथोन नङा होमबा? आथोनखौ इंराजियाव जेन्डार होनना बुङो, नायबानो जाबाय। आं दा फरायसाफोरनि थाखाय मोजाङै मिथिनो थाखाय आं बेबायदि माखासे कुइसन खालामना लादों। बे कुइसनखौ आङो एन्सारजों कुइसनजों लोगोसे एन्सार होनि, नायबानो जाबाय। दा गिबियावनो लादों आङो आथोन माखौ बुङो, नङा होमबा? आं आथोन माखौ बुङो बेखौ लादों। बेनि उनाव बर' रावाव आथोना मोनबेसे आरो मा मा? बर' रावनि आथोन सोलायनाय राहा आरो बिनि बिदिन्थि, बेखौ लादों आङो। आरो जों 4 नाम्बाराव मोनदों अरायजो आरो अरायजोला आथोन लोगोसे बिनि बिदिन्थि। गिबियावनो जाय मुंमा सोदोबा जो आरो जोलानि आलादा आलादा फारागथिखौ दिन्थिना होयो बेखौनो आथोन जेन्डार बुङो। गोसोआव लाबानो जाबाय। आथोनना माखौ बुङो होनोब्ला जोङो बाव मा होनदों? मुंमा सोदोबनो, मुंमा सोदोब माने नाउन वार्ड होनदों। मुंमा सोदोबा नाउन वार्डआ बावहाय जो आरो जोलानि खोथा बुंदों। जो जोलानि आलादा आलादा फारागथि दिन्थिनायानो जेन्डारनो। गोसोआव लाबानो जाबाय, आथोन होनना बुङो। दाना बर' रावाव आथोना गासै मोननै रोखोमनि, बेफोर जाबाय जो आथोन, जोला आथोन। जोंनि फरायसाफोरा गोसोआव लाबोखौ दै, बिराद इम्परटेन्ट बे जिनिसा। गोबां फरायसाफोरा दाबो आन्दाय, आथोना मोनबेसे होनोबा सोरबा सोरबा मोनब्रै लिरनो नागिरो। बे मोनब्रैया मा मा? जो आथोन, जोला आथोन, बेसाद आथोन, जुथुम आथोन, बे खोथाखौ होनो नागिरो। नाथाय बर' राव आथोना मोननैल' दै, गोसोआव लाबाय। बे जो आथोन, जोला आथोन। आरो बे मानि थाखाय जायो आं बेखौ उनाव खोन्थागोन, गोसोआव लाबानो जाबाय। बे मोनब्रैया मानि थाखाय आरो बे मोननैया मानि थाखाय आं बेखौ खोन्थागोन, नोंसोर नायलांबानो जागोन। दा जोङो 3 नाम्बार कुइसन बायदियै दंमोन बर' रावनि आथोन सोलायनाय राहा आरो बिनि बिदिन्थि। दाना नायदो, बर' रावनि आथोन सोलायनाय राहाया गासै मोनथाम रोखोमनि। अदेबानि जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनो थाखाय मोनथाम राहाफोर दं। बेफोर जाबाय राहाफोर, नङा होमबा? फार्स्टखौ मोनगोन जों गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै। सेकेन्डआव मोनगोन जों मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै। ग नाम्बाराव मोनगोन जों उन दाजाबनानै। बिदिन्थिजों लोगोसे फोरमायनाय। दानिया नायदो, जों फार्स्टखौ मोनगोन जों गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै, अदेबानि नैबेखौ लादों। बेखौ नायदो, जो जोलानि थाखाय आलादा आलादा उदां सोदोब बाहायनानै बर' रावाव आथोन सोलायनो हायो। जेरै नायदो नों, जोला आथोन आरो जो आथोन, नङा होमबा? बेयाव दं आदा बाजै, गुमै आब', आबौ आबै, हौवा हिन्जाव, हालुवा गाय। अदेबानि बेवहाय बे हौवा आरो हिन्जावनि थाखाय आलादा आलादा सोदोब फज'नानै बेखौ जोङो जोला आथोननिफ्राय जो आथोनाव लांनो हायो। बेखौ नायबानो जाबाय, गोसोआव लाबानो जाबाय। दानिया नायदो, सेकेन्डखौ मोनगोन जोङो मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै होनदों। मुंमानि सिगां एबा उनावनो। दाना नायदो, बे आयदानि सिङाव मानसि दुमसि, दाउमा दाउसा, जिब जुनारफोरनि थाखाय जो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब बर' रावाव दं। जेरै जोङो मानसिनि थाखाय आलादा मोननो हायो। बाव मा होनदों? मानसि दाउमा दाउसा, जिब जुनारफोरनि थाखायनो आलादा आलादा बा गुबुन गुबुन सोदोब दंखायो बर' रावावहाय। दाना नायदो नोङो, जों गिबियाव मोननो हागोन जोङो जेरेखम मानसिनि थाखाय मा बाहायो जों? हौवा आरो हिन्जाव एबा जो जोला। नायदो, जोला आथोन, जो आथोनाव नायदो, हौवा मानसि, हिन्जाव मानसि, हौवा आलासि, हिन्जाव आलासि, फिसाजोला बा फिसाज्ला फिसाजो, फिसौजोला बा फिसौज्ला फिसौजो, बेबायदि जों मोननो हायो। दानिया नायदो, जिब जुनारनि थाखाय मा मोनो जोङो? जिब जुनारनि थाखाय बांग्रा बांग्रि, दामब्रा दामब्रि, फान्था फान्थि आरो बुन्दा बुन्दि, जों बेखौ मोननो हायो। गोसोआव लाबानो जाबाय। जेरेखम जोला आथोन, जो आथोनाव नायदो, सैमा बांग्रा, सैमा बांग्रि, मोसौ दामब्रा, मोसौ दामब्रि, बोरमा फान्था, बोरमा फान्थि, अमा बुन्दा, अमा बुन्दि, जों बेखौ मोननो हायो। दानिया नायदो, दाउमा दाउसानि थाखाय जो जोला। दाउमा दाउसानि थाखाय जों जो जोला बाहायोनो।
जेरखम जोला आथोन जो आथोन नायदो दाउजोला माने दाउज्ला दाउजो दाउथुजोला दाउथुजो फारौजोला फारौजो नुबाय ना दानिया जोंहा थामथियाव दङमोन नङा होमबा उन दाजाबदा दाजाबनानै नायदो बे खान्थिजों आथोन सोलायनाय राहाया जोला आथोननि उनाव दाजाबदा दाजाबना जो आथोन खालामनाय जायो बेनिनो जोला आथोननि मोनफ्रोम रिंसारथिया आ रिंसारथिजों जोबो बे आनि जायगायाव गुबुन दाजाबदा रिंसारथि फज'ना जो आथोनसिम लांनाय जायो बेनिनो जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदाफोरा जाबाय इ उ आरो ए बाव मानि थाखाय सिगाङाव सिम्बल सिगाङाव मोनसे देश बायदि सिन होदों गोसोआव लाबानो जाबाय बेयो मानिबा बेयो उन दाजाबनायनि थाखाय जों बेखौ सिगाङाव देश सिन होदों गोसोआव लाबानो जाबाय आरो बेयाव होनदों जोला आथोननि जोबनाया आजों जोबोनो आ रिंसारथिजों जोबोनो बेनिनो आ रिंसारथिनि जायगायाव नैबे मोनथाम रिंसारथिखौ जों सोलायनानै जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनो हायो गोसोआव लाबानो जाबाय जायो जेरै नै आया उजों जाहैनाय जेरखम बाव नायदो जोला आथोन जो आथोनावहाय हायथा बे आया बे आखारा नंगौना नङा हायथु बे उखारा नंगौना नङा गायथा गायथु बुजिबाय ना दानिया नायदो आया इजों जोबनाय थामहिनबा आनि नैबे महरा इनि महरजों जोबहैनाय जोला आथोन जो आथोन नायदो खाना खानि बे आखार नङा होमबा बे सिखारा नैबे इनि महर नङा होमबा बबा बबि बेंगा बेंगि जाम्बा जाम्बि एक्सेट्रा एक्सेट्रा बुजिबायना दाना नैबो मोनगोन जों आया एजों जोबहैनाय दानिया नायदो जोला आथोन जो आथोन बाव नाब्ला बे आखार नङा होमबा बे आखार आरो नाब्ले बे एखारा नैबे एनि महर नङा होमबा नैथि महर सेकेन्डारि फर्म होनो जायखौ हंला हंले बेबायदिनो बुजिबायना दानिया नैबो मोनगोन जों अराय जोला आरो अराय जो आथोन जायफोर आथोननि थाखाय उल्था आथोन नागिरना मोना बेखौ अराय आथोन बुङो थामहिनबा जोनि उल्था जोला जोलानि उल्था जो मोनाब्ला जों अराय आथोन बुङो जे गोसोआव लाबानो जाबाय जों अराय जोला आथोन हिसाबै जों मोननो हायो दौरि हालमाजि लावखार बादारि खासि बेबायदिनो बायदिसिना गोबां जों सोदोबफोर मोननो हायो जायनि थाखाय जों उल्था मोना जो आथोनाव मोननो हायो जोङो अराय जो आथोनाव जों नायदो दौदिनि बखालि सांग्रेमा आदुंगारि जिग्रोद थंगालि बेफोरबायदिनो जों माखासे सोदोबफोर मोननो हायो दा बयबो भिडिअखौ बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा आंनाव सोंहर कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे जोंनि फंबाय बिनानावमोनहा मोननो हानाय बायदि शेयार खालामनानै हो जाहाथे आथिखालनि गोजौ फरायसालियाव फरायनाय कलेज लेभेलाव डिग्री लेभेलाव फरायनाय फरायसाफोरा जाहाथे मोननो हायो गोनांथि जायोब्ला आङो गुबुन आयदानि सायावबो भिडिअ बानायना खोन्थागोन नोंथांमोनहा जोंनि फरायसाफोरखौल' हेफाजाब हो आरो मोनसे आं दहायदि होनदों आथोना मोननै रोखोमनि बे आथोना जाबाय माने बर' रावाव जो आथोन जोला आथोन बेनि अनगायै जोङो मोननो हाया अदेबानि बे जो आथोन जोला आथोन बे सायख'नाया जाबाय माने मिथिंगायारि आथोन होननानै बुंनाय जायो नाथाय जो जोला सायख'नायजों लोगोसे बेसाद आथोन जुथुम आथोन जाय जेरावहाय जों मोनब्रै मोननो हायो बियो जाबाय रावखान्थियारि आथोनावहाय जोङो आथोनखौ मोनब्रै मोनो बे जाबाय जो आथोन जोला आथोन बेसाद आथोन जुथुम आथोन इंराजियाव बुङो फेमिनिन जेन्डार मास्कुलिन जेन्डार कमन जेन्डार आरो निउट्राल जेन्डार नङा होमबा बे मोनब्रै आथोनखौहाय जोङो मोननो हायो अदेबानि जोंनि बर' दा मोननैल' गोनो गोथो जाना बयबो क्लियार जा बेनि सायावहाय बुजियाखैबा आंनाव सोंहर कमेन्ट खालाम आं नोंसोरनो खोन्थागोन जावले जावले खोन्थानो आङो राजि दं आंनाव सोंहरबानो जागोन आं जेखि राहायै खोन्थानो रेडि लागोन खोन्थानो नाजागोन बे हिसाबै आङो उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै दा बयखौबो खुलुमनायजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ बावनो दोननाय जाबाय गोजोन्थों।